खोथा सोंनां नोंखौ नैबेयाव जे नोंसिनि रुमाव इसिबां माने जौनि बथल दङ बेखौ सोर लोंनाय नैबे रुम सिंनि बथलफ्रा सोर लोंनाय नैबे रुम सिंनि बथलफ्रा सोर लोंनाय नोंसोर लोंनाय दा आच्छा नैबे नै नायनो हागोन नायदो बथलफ्रा नै लोंनाय बथलफ्रा नायनो हागोन नै नै आयौ नै आरो बेल' नङा नै आरो नै नायनो हागोन नै मिथिबायना जों ओरै दरजा बुगासिनोमोन माने खेङासै माने मिथिबाय बिसिबांबा गोबावनि उनाव खेंबाय नै दा हिनजावा नै बेनो आरोना नै बेनो जों बे नैबेहाय हाबखोमाना दंमोन बङाइगावआव आरोना जों गुवाहाटिनिफ्राय मोनफैदों जोंनि टिमाहाय बङाइगावआव नैबेवहाय हौवाजों दंगासिनो दंमोन ओमफ्राय हौवाया नैबेजों खारदों जौ सेरेब लोंनानै जोंनि बर' आइजोआहाय बङाइगावआव बबेबा मोनसे खनायावहाय रुम लानानै सासे हौवासाजों बेफोरबायदि बायदि खामानिखौहाय मावदों ओरैबायदि खालामदों माने देहायारि सोमोन्दो माने बुंथाव जाथावि जाथायफोरखौहाय बिथांमोना दिनै खालामदों थ' जियानो जा लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेब बरायहरनाय थाबाय थ' नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ बेजोंनो लोगोसे टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर थ' बे समावहाय बिथां आइजोखौहाय गुवाहाटीनियाव थानाय मोइदोम ब्रादाराहाय बङाइगावसिम होसोलांदों बिथांनि बेफोरबायदि जाथायखौ खोनानानैहाय बिथांमोना मा जाहोननि थाखाय जोंनि बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ जौ सेरेब जुवा बायदि खालामनानै बिथांमोना दिनै समाजखौहाय गुबुंले खालामदों थ' बेखौ खोनानानै मोइदोम ब्रादारा बिथांजोखौहाय होसोलांदों आरो हिन्जावसाखौ हमनो हाबाय हौवासाखा खारखोमाबाय होननाय बुंनाय खोनादों थ' जियानो जा लोगोफोर मोइदोम ब्रादारा नोंथांमोननि सेरावहाय मा बाथ्राखौ लानानै गुवारै फोरमायलांदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनलांगोन खोथा सोंनां नोंखौ नैबेयाव जे नोंसिनि रुमाव इसिबां माने जौनि बथल दङ बेखौ सोर लोंनाय नैबे रुम सिंनि बथलफ्रा सोर लोंनाय नैबे रुम सिंनि बथलफ्रा सोर लोंनाय नोंसोर लोंनाय दा आच्छा नैबे नै नायनो हागोन नायदो बथलफ्रा नै लोंनाय बथलफ्रा नायनो हागोन नै आयौ नै आरो बेल' नङा नै आरो नै नायनो हागोन नै नुवाखै बिसिनि रुम आरोना बेयो नै बिसिनि रुम नै आरो नै आयौ डेन्जार किटचेन नैबाव थायोमोन जाहैबाय बेवहाय थायोमोन रुमा मोननै आरोना रुम मोनसे नैबे रुम मोनसे ओरैजाय खारबाय मानसियाहाय हौवाया नैबेजों खारदों नैबे दरा नैबे खुला दंमोन ना नैबे खिथुजों ओरै खारबाय नैबेजों मिथिबायना जों ओरै दरजा बुगासिनोमोन माने खेङासै माने मिथिबाय बिसिबांबा गोबावनि उनाव खेंबाय नै दा हिनजावा नै बेनो आरोना नै बेनो जों बे नैबेहाय हाबखोमाना दंमोन बङाइगावआव आरोना जों गुवाहाटिनिफ्राय मोनफैदों जोंनि टिमाहाय बङाइगावआव नैबेवहाय हौवाजों दंगासिनो दंमोन ओमफ्राय हौवाया नैबेजों खारदों नैबे दरजाया खुला आरोना नैबेवहाय जों खोनाबाय थाथारबाय माने हौवानि माथो जेला दर बुबाय खेङासैब्रा 5 मिनिट गाहाम थाबाय बिसोरो ओमफ्रायसो लास्ट ममेन्टआवहाय खिथुनि दरजाखौ खेंना खारबाय आरो दायो गिदिंगासिनो जोङो बेलाय हिनजावखौ मोनबाय जिखुनु जाया हिनजावखौ सेबनांसिगोन दायो नङाबाथ' बेखौनो उपाय गैया बेखौनो सोनांगौ जागोन दा जोंना टिमा फैबावगासिनो दङ नैबेनो रुमफ्रा बेफोरबायदि थायो आरोना बिसोरो ओरैबायदि मा गैया जों माथो खोनायाखै नामा जों माथो खोनायाखै हा अबेबायदि ओरैबायदि सालु गोजा मिथिबाय दरजाया माने बेसिबांबा गोबाव खेङाखै बिसोरो खेङासै उनावहाय खुलिना होबाय हौवाया गैबावला मिथिबाय हौवाया आं हौवानि माथो खोनागोना खोनायाखै नोङो खोनादों आरो हा एफा सालु मोनदों नोंसोरो लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय बिथां मोइदोम ब्रादाराहाय बिथांजोखौहाय माबोरै हमनानै मोनखो आरो मा जायगायावहाय बङाइगावनि बबे जायगायावहाय बिथाङा रुम लानानै बेफोरबायदि खामानिखौहाय खालामदोंमोन थ' मोइदोम ब्रादारनि खुगानिफ्राय नोंथांमोना जोबजासिम मोनथिखाबाय माबोरैहाय हमखो आरो बोरै खालामनानै बिथांमोना आइजोआहाय सोर हौवाखौहाय लाखोमानानै बेफोरबायदि गाज्रि सोमोन्दो खालामखो आरोना लोगोफोर थ' जियानो जा आथिखालनि जुगाव जोंनि बर' हिन्जाव माहारिफोरनि गेजेराव बेफोरबायदि खालामनाय जाथाया दिनै एसे गाबोन एसे बांनायनिख्रुइ बांलांगासिनो दं आरोना लोगोफोर आसलथे मा साननानै बोरैहाय गावनि देहाखौ बेफोरबायदि सासे नङा गुबुन सानै साथामजोंहाय बेफोरबायदि सोमोन्दो लाखिनानै दिनै बेफोरबायदि गाज्रि भाबखौ खामानिखौ मावो आरोना लोगोफोर सानसुनानै मोनला मा जागोन आरोना लोगोफोर
बेफोरबायदि जाथाया दिनै एसे गाबोन एसे जुदि बारायलांबाय थायोब्ला जों फैबाय थानाय इयुन लाइमोन जेनेरेसनफोरखौहाय जों माबायदि मोजां थासारियाव लाबोनो हागोन, मोजां सोलोंथाइखौ होनो हागोन, मोजां गियानखौ जों सेयार खालामनो हागोन आरोना लोगोफोर। बेफोरबायदि सानफा एफा जुदि मोजांनिख्रुइ गाज्रि जाथायासो जुदि गोसारलांबाय थायोब्ला, दिन्थिलांबाय थायोब्ला गाज्रि आखुफोरखौसो नङा होमब्ला लोगोफोर, जों माबायदिहाय इयुन जेनेरेसनखौहाय फोथांना लाखिगोन आरोना लोगोफोर। थ' जियानो जा आं आरो बांद्राय बाथ्राखौ बुंनानै जेन भिडिअखौ फोलावबावलासै, नोंथांमोना आंनिख्रुइबो बांसिन साननो हानाय बुजि मोनखानाय मानसि दंखायो नङा होमब्ला लोगोफोर। आं आरो सासे नेहाथ सुबुंसो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोनायाव जुदि आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय। थ' नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरोना लोगोफोर। आरो जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सौहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।